बादामालाया माथो अबस्थायानो गैथारलालै गांफ्रानो जिजोबथारबाय माथो सिङाव बाथाबनानै थाग्रा नालायब्रा बे मालाय बेसेबांथो जोरबावनोथो साला सैमा थिखादारफ्रा हाथाय खनसेखौनो जाहो नालायब्रा थांनो मोननायब्ला बाबा नङाबा फारसिखौनो दजनबोसो लानानै दोनफैसिगौ आं बे फान्था मासे आरो दामरा मासेनाथ' नायजाबावलासो गारियानो साबसिनसैसो उनथिंबो सिगांथिंबो एयार कन्डिसन फान्थाव बारियाव बुन्थाफोरनो गानहोनायासो साबसिन जासिगोन जाम्बाथा माथां सिनेमा बादि बेबायदि बखिलाबायनो आंना थिग जानाय नङालै सोरबाफोर नुबाय बायबा आंखौ जाम्बाथा माथांसो बुंलाबायगोनलै बे या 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 है हा ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद दलद था रावबो दावराव दावसि दा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरा हा नोंसिनि नोमा नोमफानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो हा सिंनिफ्राय सोर दादागिरि बेलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों बायरायाव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदो नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बल'लै बे नायफैनो नुबायना आं सोर माथो बाहागिसोसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाखै रुटिखौनो मोनजाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुथि बिलाय ए रुटिखौ जाया होमबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ जों लायसो र' मानसिफ्रा उदैसोलाय आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफ्रालाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा बहुत तेज हो रहा है बहुत तेज ओंखाम गथ'नखि बे पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्रावबो गैला बस लांफाजोब्बाय माबोरै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ